Hi friends, खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि ददेरे ब्लग YouTube चेनेल आरोबाव फिन खेबसेबाव बरायहरनाय थाबाय। ओमफ्राय आं बोराइजों आंजों मेला नायनो थांगासिनो आरोना उदालगुरियाव मेला जादोंमोन। ओमफ्राय नै जुनमनि राभानि थाखाय लामायावहाय ममबाति सावदोंमोन आरो इदिनखालि जों मेलायाव थांखालि। ओमफ्रायो दाख्लैनो थांनायमोन आरो ओमफ्राय इदिट खालामनो बानानै खालामाखै। ओमफ्राय दिनै खालामनानै हगारबाय आरो ओमफ्राय नै फाइनालि सफैबाय मेलानि दरखंसिम दारा। ओमफ्राय बैथिंजाय गेलेग्रा दङ ओरै साइड फारसेथिं। ओमफ्राय इथिंजाय बायदिसिना फानो। ओमफ्राय बायदिसिना फानग्राथिं थांग्रोनोसै ओमफ्राय गाखोनायखौ दाहाय देखायनोसै आरो। ओमफ्राय नै आसार पापड़फ्रा बिराद गोथाव ओमफ्राय नै ड्रेसफ्रा नोंथांमोना नायलांदो, नायबानो नुबानो बुजिखासिगोन जे थौदो बिदिब्ला आंनि भिडिअखौ स्किप खालामालासिनो जोबजासिम नायदो। ओमफ्राय सोरबाफोर आंनि भिडिअखौ गोदानै नायदोंब्ला प्लिज अन्नानै साबस्क्राइब खालामनानै लाबानो जाबाय। आंबो नोंथांमोनखौ सापर्ट खालामगोन, नोंथांमोनाबो आंखौ सापर्ट खालामबानो जाबाय। बेलुन गेमखौहाय गेलेया साननायमोन आरोना। ओमफ्राय फंबायमोना थिनबाय थानायखाय गेलेबाय आरो। ओमफ्राय मोनबा गलिजोंनो 20 थाखा लायो आरो। ओमफ्राय गलिखौ सोमारोना सोमाराथाय माथो बेरानो, आं फोनांनो हास्रायासै। अबेबा मोनसे भिडिअ'आवसो नुनायमोन आरो आङो गलिखौ सोनाय बायदि खालामो, खिन्थु सोआ आरो। ओमफ्राय गावफेरा नालाय बोरैबा मोनथारदों, गिलुलुनो लानोबो रोङाखैमोन आरो। ओमफ्राय आं मोननै गावबाय, ओमफ्राय फंबाया मोननै गावबाय, ओमफ्राय लोगोआ मोनसे गावबाय आरो। मालाय बेहा मोनसे फोनांनो हानायखौनो राहात खुसि जादों। ओमफ्राय फंबायजों आंजों मोननै गुलि गावबाबो हास्रायासैनो। इसोर सिलाय लानानै फट' लानायखौ बुंबाय आरो आङो पिस्टलजोंनो गावफ्लंहैगोन बिखायाव नोंखौ होननानै गेमस्रिनि समखौ। ओमफ्राय मिनिबाय आरो गावस्रा। ओमफ्राय नै इथिंजायहाय खेलानि आरोना। ओमफ्राय जों थांखालि मानसि खममोन नालाय, ओमफ्राय दुखानदारिफ्राबो गैयामोन, अबाव थांदोंमोनथाय। बेबो मोनसे गेमानो। ओमफ्राय बे गेमाव देरहायोब्ला साइकेलफोरबो मोनो खोमा आरो। ओमफ्राय बेयाव जाखिनि दङ प्राइजफ्रा बेफोरनो। ओमफ्राय ओइनो नाम्बारा आरो। ओमफ्राय माबायदिथाय खेलाया, ओमफ्राय जों थांनाय समावहाय मालिकआ गैयामोन, बिनियाबो ओंखामसो जादों ना मादोंमोनथाय। ओमफ्राय माबायदिथाय नुफेरासैनो आरो बिनि गेमा। थ' नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय। ओमफ्राय नै 30 थाखा लायबावसोमोन आरो दामाहाय। ओमफ्राय बोरै गेलेयो मिथियामोन। ओमफ्राय नै बिथिंजाय साइकेल साबि, ओमफ्राय खेरा, बिदिनो हिन्जावफोरनि देलायग्राफोर दं आरो लबारफोर। ओमफ्राय माखौ लायो 50 रुपिस आरो। बै खेराफोरा नोंनि फसन माखौ लागोन, ओमफ्राय 50 आरो। ओमफ्राय नैखौ नायबाय आरो आं, ओमफ्राय बे मोननैनि गेजेराव माखौ लानो जाबाय आरो कालारखौहाय। ओमफ्राय मोननैखौबो लास्राबाय आं उनाव 50-50 ल'सोमोन आरो। जि मोजां दंखायो आरोना। ओमफ्राय आन्दायलायनो नागिरो आरो माखौ लागोन माखौ थागोन। खिन्थु
मोजां नायनानैसो बासिनानै लानांगौ जायो आरो ओमफ्राय आं लाबोनायाबो एसे गेद्दा दंबावोसोमोन आं नायनोनो रोङासै माने लाइट होयोना लाइटजों मोजां नुयो आरो जोंथा नै आगैया जा किउट मिनियो दललथार गथ'आनो ओमफ्राय बेखौनो लामारबाय आरो आं माखौ लागोन माखौ थागोन जानानै ओमफ्राय ओरै गेलेग्राथिं फैबाय आरो जोङो गेलेग्रा गाखोग्राथिंजाय ओमफ्राय टिकेटआ गासैबो 50 थाखायानोमोन आरो मायाव गाखोयो ओमफ्राय माखौ नायो जिखुनु 50 थाखामोन आरो सासेयावहाय बिथिंजाय जादु देखायो बेबो 50आनो ओमफ्राय नायासै जोङो ओमफ्राय नक्लि नुहुरखाथारदों आरो ओमफ्राय ओंखायनो नायासै जोङो ओमफ्राय जेरावबो गाखोनायानो जास्रायासै आरो ओमफ्राय बिथिं बाइक कार सालायोना ओरै मा होनगोन सिङावहाय ओरै जिङाव सालायो बेखौबो नायनायानो जायासै आरो ओइथिंजायहाय गथ'फोर गेलेग्रा ओमफ्राय नैयावबो गेलेग्रा आरो गथ'फोर बाज्ल'बाय थानायखौ मोजां नुयो आरो नायफ्लांबाय थालायलायो नै
ओमफ्राय नैयो जाबाय साबियाव जे लायोना होफायो ओमफ्राय गारिनि साइकेल न'नि साबिफ्राव होनो हायो आरो ओमफ्राय अनेक रोखोमनि दं आरो नों माखौ फसायो बेखौ बायनो हागोन ओमफ्राय दामफ्राबो नै बेलेग बेलेग ओमफ्राय नाम लिरदेरोब्ला एक्सट्रा 20 थाखा लायो आरो ओमफ्राय अबेबा 50, 60, 40 नालाय ओमफ्राय एक्सट्रा 20 थाखा लादेरगोन आरो ओमफ्राय नों मा नाम लिरो नोंनि गोसो लिरनो हागोन आरो बेयावहाय। गथ'फोरनि गेलेग्राया नै ओमफ्राय न'फ्रावबो साजायना दोननो हायो आरो ओमफ्राय फिक्स प्राइस लिरनाय दंखायो नैबेफोरो 100 गोजा आरो नों माखौ लानो गोसो ओमफ्राय बासिनानै लानो हागोन आरो ओमफ्राय गासिबो 100 गोजायानो ओमफ्राय बै फारसेथिं साइड मोनसेथिं दं आरो ओमफ्राय बेफोर एसे दाम जागोन ओमफ्राय फिक्स प्राइस होनाय दंखायो आरो। जों थांखालि मानसियानो बारायानो गैयामोन आरोना ओमफ्राय नोंथांमोनानो नुखाबाय जानो हागौ आरो जा खमथारमोन आरो ओमफ्राय नै किउटथार आं बेखौ लानो नागिरदोंमोन ओमफ्राय लानो होआसै माबा मोदायनि फुथुला बायदि नुयो होननानै आरो ओमफ्राय आं मोजांसो नुनायमोन ओमफ्राय लानायानो जास्रायासै आरो। बहाबा थांबाथ' फुसका जायाबाथ' थांनाय बायदि मोनखाया नालाय ओमफ्राय जाबायानो नै मालाय पानिपुरि। बेयावहाय सिगां फैनायावहाय आं गाखोखांबाय आरोना ओमफ्राय गाखोनानै खर' गिदिंजोबखादों ओंखारखांनानै ओमफ्राय बिनिफ्रायनो बेयाव गाखोथारला आङो ओमफ्राय गिनाय मोनो ओमफ्राय इदिनखालिबो गाखोनायानो जास्रायासै आरो ओरैनो नायनोल'सो थांनाय जाबाय थ' नोंथांमोना जोबजासिम नायलांबाय थाबानो जाबाय आरो। गथ'फोरनि गाखोग्रायासो जि मोजां ना गारिया ओमफ्राय नैथिंजाय ट्रेन बेबो ट्रेनाबो 50 लाखायो सिगांनि भिडिअ नुखाबाय नोंथांमोना।
आंखौबो लाफानानै देखायनाय जाबाय आरो ओमफ्राय मेलाफोराव इसिबां गेलेग्राबो गैया गाखोग्रा गैया आरोना ओमफ्राय बेफोर जाखिनि होनाय दङ बेफोरनोसै आरो मानसि खमखौ नुनानै दसे फट' लाबाय ओमफ्राय भिडिअ'बो खालामबाय आरो थांसैनि खनसे नायस्रांबावदो लोगोफोर 18 गेट ओमफ्राय ओरै थांजेननाय दहाय होदोंमोन आङो ओमफ्राय नै गथ'फोरनि खेलाया ओमफ्राय बे जायगायावनो राज फुजाबो जायो आरो ओमफ्राय दुर्गा फुजा जाग्रायावसो जायोमोन ओमफ्राय देग्लाय बे राज फुजा जाग्रायाव बानायबाय आरो मोजाङानो जादों बानायनाया मानोना दुर्गा फुजा जाग्रा खाथियाव मोनब्ला बिराद गारि होंगो दोंगो लामाया दिगदार जायोमोन आरो ओमफ्राय नैबेनिया एसे गोथौ हाबबोनांगौ नालाय मोजाङानो जादों आरो ओमफ्राय थांनाय नै आयो जाग्राफोराहाय ओमफ्राय जुलाफिबो लाबाय जुलाफियाहाय फवासेयावहाय 50 थाखा आरो
ओमफ्राय आं फैसाखौ होआखैमोन ना जुलाफिखौ लाखांनानै ओमफ्राय भिडिअ दसे लानानै ओमफ्राय एसे जानानैसो फैसाखौ होनो नागिरबाय आरो ओमफ्राय गेटनि लामा सेरावनो जुलाफिखौ फाननायमोन आरो ओमफ्राय जुलाफिखौ लानानै थांसिगौमोन आरो ओमफ्रायथ' नोंथांमोना जोबजासिम नायनायनि थाखाय जोबोद साबायखर बावहरनाय थाबाय ओमफ्राय बेबायदिनो आंखौबो सापर्ट खालामलांबाय था आंबो नोंथां न'आव थांनो नागिरबाय गेटनिफ्राय ओंखारबोबाय आरो ओमफ्राय बेखिनियावहाय लाइट बारा गैयामोन नालाय ओमफ्राय जों भिडिअ खालामनायखौ साइडआव दखान होग्राफ्रा जि नायदों आरो थ' जोबजासिम नायनायनि थाखाय जोबोद गोजोननाय बावहरनाय थाबाय थेंक इउ स' माच ओमफ्रायथ' भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबनाय जासिगोन आरो फिन गोदान भिडिअआव लोगो मोनफिनगोनखौ आसा मिजिंथिनाय थाबाय।